hor बेरायनो गोरिब जिउआव Come on baby come let's roll with my cycle Oh come on baby come Oi let's roll with my cycle I don't have car and bikes in this life to take you in a town in a city in this poor life Hello? Hello? मा जाखो? गैलालै जोब्बाय। जोब्बाय? गैमारला? नंगौना नङा? नंगौ गैला। मिस खालामबाय जों। मोनमारासै। ओइ हेल'? ओइ बोसोरसे नेदोंमोन किन्तु जाफुङासै ब्रेकआप जानायाबो बिदि दुखु मोना सानसेल' टाइम मोनदोंमोन आं किन्तु बे सानसेयावबो जायासै Why always with me? Halo? Hello bro, मा खबर bro? मारै दं? दुखुलै दिनै दं गाबोन गैया बिराद दुखु मा दिनै गैया गाबोन गैया थौदोब्रा इनगेम नायनोसै गांथाम टिकेट दं आंनाव लोगोसो गैया आंहा हा? दङ? ब्रा दङ दाख्लैनो दानखादों आङो ब्रा दे होमबा ब्र नों पार्टि होनांगोन दे ब्र दे